दुन्दिया बारि नै लोगोफोर जोंना नै लोगोफोर आङो दायो मुला लांफैनो फैदों। मुलाखौ आङो गुन्द्रु खालामनानै दोनगोन। दायो लांनानै हानानै फोरानहैनोसै। खादाबो लाखादों नै। दुब्लि बारियाव दालिजों फोनानै होफादोंमोन मुलाखौ। ओमफ्राय बेनो बेदर थांदों आरो बेखौनो गुन्द्रु खालामगोन आङो। दायो नै जायगा मोनबाय। बेहायनो नै मैया अमानो बेथुआ खाफैदोंमोन जोङो नै बेहाय ओरैबायदि दुल दुल जाजोबदों नै। बेथुआ दङ मेरला। अमानो होनो लांफैदों नै बिदिखौ। बेथुआ अमाया जायो बिदिखौ। बेनो नै मुला चाइना मुला ना मा होनो बेखौ बारा थाङाखै नै। दस्राया थांदों ओमफ्राय बियो बारा बेदर थाङाखै नै माखासेया। नै जा गिदिरखा नै। जा मोजांखा थुमुलानै ओरैबायदि मोजां। आंनि फाफ्लि एसे एवनो थाइदोंनि फिथाइया जा मोजांनो दख्रा जाहांबाय नै। ओरैबायदि मोजां। बै बानलु फिसाबो दङ। बानलु फिसाखौ लायला। दायो हानानै फोरानहैनोसै आङो बे मुलाखौ। दालि बारियानो नै बेथुआ गोजा जोंना। दालियाबो फिथाइ थायहांबाय। माने एथु बेथुआ जायोथाय जोंनाव मिथिला। सामफ्रामबो खानानै अमानो होयो आं नैबेखौ बेथुआखौ। अमायाबो जा जायो। बिबार बारजोब्बाय बेथुआयाबो ओमफ्राय। जा गोजानाव थांनानै मुला लांफैदों आङो नै बेहाय। बेखौ हास'नानै लाजोबनायसै आङो बिलाइखौ। ओमफ्राय दायो मोजां सुनानै हानोसै फोराननोसै। बेथुआखौबो मोजां मोजां नुनायखाय फुनानै लाबावदोंसो नै आङो। आरो अमानोबो रुगासिनो बेथुआ। मुलाखौ बिदि हानानै लाजोब्बाय आङो नै दायो। ओमफ्राय बेखौ सुनानै हानोसैल' दायो। दायो सुनानै लाबाय नै आङो हानोसैल' दायो। दायोनो आङो मुलाखौ हानानै लानोसै। दिनै सान्दुं गोसा जाथारदों। आराम फोरानबा थाबनो बिदि साननै सानथाम बिदि सान्दुं दुंनानै होबानो साननै सानथामजोंनो रानगोन बियो मुलाया। आलु जहलफ्राव होनानै जानो मोजांथार। जोंना जालाबाया ओमफ्राय बिदि मुलाखौ जोंना न'आवना बांसिन जाया। जोङो आइजों आंजोंल' जायो। बेनो गोबाव थांगोन मुलाया। जाखादों उदैयाव अरदोंमोनदां ओंखाम जायाखैना।
ग्रिसि नायदावनानै जादो बे सावमिना गोथावना थावा मामे हो नायदावनानै जा थिखांनानै ग्रिसि नावलाय नायदावनानै जादो ओंखाम जाखाबायहाय ओंखाम होआखै दा आबुबो होआ सावमिन जानाया गोसो होदों ग्रिसिया जोंनाबो साया नै गोथावना थावा गोथाव जाखाबाय सुथि मा गोथाव दा सिमा मिन्थि सैमायाबो लुबैबाय नै रकि रकि रकियाबो नै रकि नोंबो लुबैदों हो नोंबो लुबैदों ओइ बायदा गैला नै गरसेबो गारासै दे फेन गाइखेर सा नैलाय थोबावासैसो बिब'आ 10 थाखानि ना थाइबानि जाखो मोनथ' लुलाना हो रकिखौ रकिया गाज्रि जाबाय ए दे रकि मेथाइ जानो लुबैनायनि नै रकिया दै लुला जाबाय नों मेथाइखौ होआखै नालाय चावमिनखौ होआखै नालाय बेखायनो रकियाबो जानो नेबाय आरो बांद्राय लोङोना नों गगा मोनो आया सामस गस्लायाव आया सेका इसे ओंखारदो नो माबायाबो खुगायाबो फेनजोंसो फुगारबाय माथो बोलाय दे आया आजे 10 थाखानि नायलाय जानो थोआसै जाजोब्बाय दै थोबायनो गावनि साया गोलैगोन दानो मा होनबाय बिसि दाउखौ मैथं बालथोंलै मोनदां दाउखौ मोनबायदोंहाय दाखौबो एवनो दे ओइ दाखौ मैसाला थांबाय दाउखौ दिंखिया नै दिंखिया माला खिलिजेननाय दिंखिया बायदों मामिया माला दिंखिया खारो नै दिंखियाजों टमेट'जों जागोन ना दिंखियाजों टमेट' ओमफ्राय ना गोरानजों थास' खिलिजों नै थास' गोरलैजों थास' गोरलैजों नाजों जानोसै ओमफ्राय टमेट' थाव गोजाजों जोंहा दिनै नै थास'जों ना गोरानजों जानोसै बेखौ थास' बिथ'राय ओमफ्राय दिंखियाबो दं नै दिंखियाखौबो टमेट'जों भाजा जानोसै बेखौबो दिंखिया जानो नै मालाय जानोबा मामि दिंखिया जागोन ने